kulumbai नोंथांमोन बयबो आंनि चेनेलाव बरायबाय नै जोंहा दिनैहाय आलासिफोर दंफैयो बिसोरो माने आंनि एक्स स्टुडेन्टसफोरमोन आरो आङो जेब्ला आमगुरि इंलिश स्कुलाव एज अ टिचार मावदोंमोन ना बे समावहाय बिसोरो क्लास 9 मोन आरो ओमफ्राय दा एबार 12 पास जाबाय ओमफ्राय बन्दखाय बिसोरो क'क्राझाराव दंफैयो नालाय ओमफ्राय आंखौ मिट खालामनो ओमफ्राय हेजेलखौ नायनो होननानै फैदों नै ओमफ्राय दा बेखौनो आं नोंथांजों एसे शेयार खालामनो सानबाय नायलांबानो जाबाय दे Bye bye. You love me when this vlog one without channel. YouTuber without channel. School थांसै मा? School थांसै. Beg बाबाय नोङो. Beg बाबाय ने? बोरो? थांसै. आयु स्कुल A B होननानै stop. हनै स्कुलाव थांसै. बोरो थांसै. नायलायनोसै मिना होयो. बोरो थाखोमादों हनै आनैया. थाखोमादों. Narzary. Nah, Miss Minida. Minida. Ya fai. Zela Minida dengan ani menje. Deh. Jadi biar nonton dulu. Makanya. Oh, जानायमोन थाइजौआ दंमोन गेसाव-गेसावसो जाजोब्बाय थाइजौआनो बोरैबा ओमफ्राय नै बिसोरा थांनो ओंखारफिनबाय आरो नानिजों दसे गेलेबाय नानियाबो बाम जाबाय ओमफ्राय थांनो ओंखारबाय बिदिनो सिम्पल लान्च जाहोबाय जेबो गैयामोन जाब-जुब जानो मोनबाय दा दिनैनि ब्लगखौ बेयावनो दोनथ'नोसै नोंथांमोनखौ नेक्स्ट ब्लगाव लोगो मोनसिगोन बाय